बे खार'ना जाबाय आं बर'फोरखौसो बुंनो सानदों सोरबा बर' बिमा बिफाफोरा बा सोरबा सेंग्राफोरा बिसोरखौ देरहानानै थांनाय पिंकि बर'मोन बायदि बे प्रनिता मोनखौ बिहामजो महरै सोरबा गय फाथै लानानै नायहैफेरगोन ना नायहैफेराखैमोन आरो सेंग्राफोराबो बर' जोहोलावफोराबो प्रनिताखौ माने आं नोंखौ फसन जायो होननानै बा आं नोंखौ हाबा लागोन होननानै रायथिनानै लाफेरगोन ना लाफेराखैमोन কিছু হঠাৎ ফোন আহিল মোৰ মোবাইলত আমাৰ ঘৰ কাষৰ এজন কৈছে যে নাই তোৰ মালিকৰ ভণ্টিটো হস্পিটালত আছে এনেকা তাৰ মালিকে মাৰি শেষ কৰি দিছে মই একদম আহি কেনে চাওঁ যে पिंकी बसुमतारिया नेशनेल लेभेलाव देरहामारबाय नामा ना जेनबाय आंनाव गोबां मानसि शेयार खालामहरबाय थादों आदा भिडिअखौ होना होननानै मा बुंनो फंबायमोन बा आंनि आदै मादै आदा गासैखौबो बिदा फंबायखौ बुंगोन जोङो देरहाहोनो हायो बर'फोरा मानो देरहाहोनो हाया जों गासैखौबो देरहाहोदो सानैसो मानसि दङ जाय जोङो देरहाहोनाय बेफोरबायदि नेशनेल लेभेल माबा माबि खेला गेलेनाय माबानाय जोङो देरहाहोबाय सोरबा दङ दै आं नामखौ लानानै बुङा दिनै जों बिसोरखौ देरहाहोनानै जोंनि बर' हारिखौ गारनानै गुबुन हारिजों मानो जुलि जायैखो नांगौबा हले बर' हारिखौ नांगौ ओमफ्राय देरहाखांनायनि उनाव बर' हारिखौ जोख्खारगोन बेफोरनो जाबाय बेफोरबायदि आखुखौ रावबो बर' हारियाबो सैया इम्पसिबल जाता देरहानो हाया बेफोरबायदि मानसिया जुदि नोङो रेसपेक्ट होनो रोंगौबा सोरखौबा नों रेसपेक्टखौ मोनफिनगोन नों बर' हारिखौ फुजिनो रोंदोंबा बर' हारिखौ सनमान लाखिनो रोंदों बर' हारिनिफ्राय नोङो भट मोनगोन जुदि बर' हारिखौनो नोङो ज्राब गारनानै गुबुन हारिजों जुलि जायोबायबा देरहाखांनायनि उनाव बे नों माला मोनफिनगोन नोंलाय बे मालाबाबो जाया इम्पसिबल बेनिखायनो आं बुंदों इम्पसिबल खहास नङा बेफोरो देरहानाया लोगोफोर दै आं पिंकी बसुमतारिनि सायाव बुङाखै जोंनि गोबां मानसि दङ जोंनि देरहाखांनायनि सायाव बर' हारिखौ नेवसिनानै गुबुन हारिजों हाबा जाहैनाय मानसि दङ दे अब्ला आं बारा बाथ्रा बुंला सासे सिस्टारनि भिडिअखौ जों नायग्रोना लानोसै आंनो शेयार खालामहरदोंमोन बे सिस्टारनि भिडिअखौ ओमफ्राय मोननै आपडेट जागोन दे लोगोफोर मोननै आपडेट मोनसे आपडेटखौ आंखौ हारसासो होनो होदोंमोन एसामिसजों बुंनो होदोंमोन दा आङो बर'जों एक्सप्लेन खालामना होनोसै जोंहा बर'जोंनो बर' मोजाङै मोनथिलायथों होननानै आं बर'जोंनो बानायना होनोसै गावनि हिन्जावखौ बुथारनाय सन्देह खालामदों दा पुलिसा हमबाय बेखौ दा नायग्रोना लानोसै ओमफ्राय बुथारनाय जाथायाबो बिराद जागासिनो दे जोंनि आसामाव बर'खि जा हाखाखि जा बिराद बुथारलायनाय जाबाय दोङो दा गिनाय गैला अननाय गैला गावनि बिदा फंबाय गावनि बिब' बिनानाव सिनाय मोनला हिन्जाव बिमा बिफा सिनाय मोनला मा जाजोबखोलै मानसिफोरा मा जाजोबखो मा बुंगोन दा बबे डिस्ट्रिक्टआव जानाय मानि थाखाय जानाय जों नायग्रोना लानोसै दे भिडिअखौ आं जेबो बुंनांगौ खोथा गैया आं सानफ्रोमबो बुंखायो दिनै नोंथांमोनानो कमेन्ट खालामनानै बुंहर आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामनानै बुंहर दे लोगोफोर स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आं भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा तेजपुर सनितपुर गासैखौबो बरायहरबाय दे धेकियाजुलि गोबां मानसि आंखौ कमेन्ट खालामहरदों बेफोरनिफ्राय थ' थेंक इउ गोजोननाय थाबाय दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों फोरमायहरलाय दे भिडिअखौ जों दान्दिसे नायग्रोना लानोसै लोगोफोर फैदो पिंकि बसुमतारिनि बिखय आं एसे बुंनो सानदों माने नोंथांमोना गासिबो एसे दसे सम गाव गावनि बेसेन गोसा समखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय पिंकि बसुमतारिनि बिखय आं बुंनो सानदों एसेबाबो नायलांजोब दै जोबजासे मोजांबाबो गाज्रिबाबो जागोन ना जायाखै लाइक कमेन्ट खालामनानै हो उनाव आं बुंनो सानदों दे एकदम मोजाङै गुरुत्तपुर्ण खोथा बुंनो सानदों रावबो महिलाफ्रा बुङा नालाय आं बुंनो सानदों माने गुरुत्तपुर्ण खोथा बुंनो सानदों पिंकि बसुमतारिया नै दा नेसनेल लेभेलाव देरहासिगोन बर'फोरनि भटआ मोनजोबबासो माने मोनजोबथारबासो माने देरहागोन मोनजोबथाराबाथाय पिंकि बसुमतारिया देरहाया माने बर'फ्रा भटखौ होनो गोसो गैया मानि थाखाय होनो गोसो गैया सिगांबो माने बे प्रनिता मोनहा आरो गोबां सोरबा खेलुवाइफोर दंसोगारोमोन ना गेमाव देरहानाय बे खेलुवा हिन्जावसा गथ'फ्रा आरो प्रनिता मोनहा गुबुन जाथिजों हाबा जाबाय गुबुन जाथिजों हाबा जानायनि थाखायनो दा पिंकि बसुमतारिखौबो गुबुन जाथिजों हाबा जाहैगोन होननानै माने भटखौ होनो गोसो गैया बर'फ्रा बिराद दुखु मोनदों माने अन्तराव आघात जादों माने दुखु मोनदों बे माने बर'खौ जोगारनानै थांबाय नालाय दुखुआथ' मोनखागोनखा बे 100% सियर दुखु मोनखानांगोनखा बर'खौनो जोगारनानै थांबाय जेला बे खार'ना जाबाय आं बर'फोरखौसो बुंनो सानदों सोरबा बर' बिमा बिफाफोरा बा सोरबा सेंग्राफोरा बिसोरखौ देरहानानै थांनाय पिंकि बर'मोन बायदि बे प्रनिता मोनखौ बिहामजो महरै सोरबा गय फाथै लानानै नायहैफेरगोन ना नायहैफेराखैमोन आरो सेंग्राफोराबो बर' जोहोलावफोराबो प्रनिताखौ माने आं नोंखौ फसन जायो होननानै बा आं नोंखौ हाबा लागोन होननानै रायथिनानै लाफेरगोन ना लाफेराखैमोन बेसो दा खार'ना
बे हारसाफ्रा माने बारसिनलायो साख्रियाल नुबाबा माहाजोन नुबाबा बा मुंदांखा मानसि माबा हिनजावसाफोरखौ नुयोबा हारसाफ्रा मानो बारसिनो बर'फ्राबो बारसिनलाय बर'फ्राबो रायथिहै बर'फ्राबो बुंनानै लाबा आं नोंखौ हाबा लागोन होननानै बुंनानै ला होमबासो मोनगोन नों बुंनानै लायाबा माबोरै मोनगोन मालाय हारसाफ्रा बारसिनलायो बुंनानै लाया थिग बेबायदिनो बर' हिनजावसाफोरा मोजां मोजां जाबोनायफोरखौ गिदिर गिदिर फरायनाय साख्रिआवलाफोरखौ बा मुंदांखाफोरखौ हारसाफ्रा बारसिनो थिग बेबायदिनो खोनासं बर' जोहोलावफोरा जै साख्रि मोनबाय क्वार्टाराव लांफाबाय नै आर्मिनो पुलिसनो कलेजनि प्रफेसारनो नेपालि हिन्जाव मिसिं हिन्जाव देउरि हिन्जाव हारसा हिन्जाव लांफाबाय बेखौथ' जों महिलाफ्रा रावबो जेबो होनफेराखै महिलाफ्रा होमबा जोंना बर' हिन्जावफ्रा आइजोफोरा माने जोंनिया बै खेथियकफोरजों बा दखानिफोरजों बा बेखारफोर साख्रि गैयिफोरजों हाबा जानांगौ गावसोर साख्रि मोननायफोराबा एकदम गुबुन जाथिखौ लानांगौ बेखौथ' जों जेबो होनाखै बर' महिलाफ्राथ' रावबो जेबो होनाखै गावसिनाबा साख्रि मोनबानो गुबुन जाथिखौ लाबोयो साख्रि मोनबानो गुबुन जाथिखौ लाबोयो नै बेंकनि मेनेजारनो लाबोलायबाय ओइ बोजोंनि हारसा हिन्जाव क्वार्टाराव दंहैयो बिमा बिफाखौबो नाया गावसिनिखौबा जों जेबो होना बेसेबां माने बर' हिन्जावफोराबो गोसोआव सानो आरो साख्रियालफोरा मालाय लाबोलायबाय नै आमुक जाथि जोंना गैया 50% बा 50%सो बांसिन बर' हौवाफोरानो माने साख्रि गोनांफ्रा गुबुन जाथिखौ हाबा लायो आरो दै गुबुन जाथि हाबा लायो देख जोंना दा प्रमद बर'आनो हारसा हिन्जाव लानाय बिथाङानो दा BTCनि चिफ जानानैबो थांखांबाय एबसुनिबो लिडारबाव होमबा जोंना बे एबसुनि लिडारफोरजों बर'फ्रा हाबा जानो मोना नामा एबसुनि लिडारफोरा बे गुबुन जाथि लादों जे जोंबा बुङा जेबो सिरि थायो गावसिनियाबा सासे सानै थांनायखौनो एकदम साफा सानैल'सो देरहालांदों खोब जादों 5 जनसो जादों आरो दासिमबो देरहालांनाया 5 जनसो हाबा जाहैनायखौनो माने एकदम अलासाम खबाय होलायदों आरो बर' सेंग्राफोरा माने अलासाम भट होआ होननानै नोंसोर दा बे पिंकि बसुमतारीखौ देरहाखांनायनि उनाव गय फाथै लानानै बिमा बिफाखौ थिनहरलाय नायनो जागोन ना जाया नायनो नोंसोरनो माने बर' हिन्जावफोरखौ रिगार्ड खालामाबा नोंसोरनो माने नायसनाबा सोर जासिनानै हरनो बिमा बिफायालाय नोंसोरनोलाय नै आंनि फिसाखौ लांफै आमुक थामुक होननानै जासिना हरनांगौ नामा नोंसोरनो बिमा बिफाखौ थिनहराखै आं फसन जादों होननानै नायनो होनबासो मोनगोन दा रावबो नायाखै एबा रावबो माने रायथियानोबा माबोरै मोनगोन नोंसोर दा पिंकि बर'नो दुखु मोननानै माने गुबुन जाथिजों थांगोन होननानै भट होआखै बेथ' 100% सियर थांखागोन गुबुन जाथिजों नायाबा नोंसोरो बिमा बिफाखौ थिनहर गय फाथै लानानै आंनो आमुक खिखौ नांगौ नायहैथां होननानै थिनहर हा हक दङबा हा हकआनो गैया नोंसिनाव बर' जोहोलावफोरनाव हा हकआनो गैया मबाइलावसो दावराव जाबाय थायो बाथ'रियावसो दावराव जाबाय थायो दा बे गथ'जों थांफालाय पिंकि बर'आ बबे जायगायाव माने गेलेनो थांदों माने फेसन देखायनो थांदों बेवहाय बर' जोहोलावफ्रा थांफालाय सापर्ट खालामहैलाय लोगोआव थांबा खरस पातिखौ होबाय मानो जाया मानो गारनो কিছু হঠাৎ ফোন আহিল মোৰ মোবাইলত আমাৰ ঘৰ কাষৰ এজন কৈছে যে নাই তোৰ মালিকৰ ভণ্টিটো হস্পিটালত আছে এনেকা তাৰ মালিকে মাৰি শেষ কৰি দিছে মই একদম আহি কেনে চাওঁ যে ডিমাকুচি থানাত তাক গাড়ীত শুৱাই থৈছে আগতো এনেকা হৈছে সিহঁতৰ ঘৰত সদায় ৰাতি কেতিয়াবা একদম ৰাতি 1-2 বজাত ফোন কৰি কয় যে তোৰ ভণ্টিক লৈ যা আহি কেনে নহ'লে মাৰি মৰাই দিম এনেকা কয় মৃত্যু হোৱা মহিলাগৰাকী আপোনাৰ কি হয় মালিকৰ ভণ্টি মোৰ ননদ হয় আপোনাৰ ননদ হয় মালিকজনী কৈছে এন্তৰ যে কিবা সন্দেহ কৰা বুলি আগতো এনেকা হৈছে কিন্তু আমিতো একো এনেকা গম নাপাওঁ যে ছোৱালীটো এনেকা আমি সৰুৰ পৰা তাক ডাঙৰ কৰিছোঁ তাক চাইছোঁ কি নিচিনা ছোৱালী বগানত যায় বগানৰ পৰা ঘৰত আহে এনেকা কোনো দিনা এনেকা দেখাই নাই আমি তাক যে কোনোবা ল'ৰাৰ লগত থাকা কোনোবা কিবাৰ লগত থাকা এনেকা এতিয়া যদি এনেকা কৈ তাৰ মালিকে আমি কেনেকৈ মানি ল'ম বিনা কাৰণত মাৰিলে নেকি এনেকাই লাগে আগতো এনেকা হৈছে এনে চেখৰ খাৱা বুলি মাৰে কিবা খাৱা বুলি মাৰে এনেকাতো নহয় কোনে মাৰিছিল মালিকজনে মাৰে অমিত ভূঞৰ মহিলাগৰাকীৰ নাম
জাপ মাৰিলে গাংগা ভূঞৰ কেতিয়া হৈছিল ঘটনাটো কেইটামান বজাত আজিৰ ঘটনাটোতো ইমান মই গম নাপাওঁ বেলেগৰ অঁ মই গম পোৱা মতেতো মালিকজনে বাহিৰতে আছিল কিন্তু কেতিয়া আহিছে কেতিয়া কি কৰিছে এইটো একো গম নাপাওঁ তাৰপিছত তাৰ পৰা আহি কেনে ডিমাকুচি থানাতহে দেখা পালোঁ তাৰ লাছটোহে আৰু একো গম নাপাওঁ কিবা সন্দেহ বুলি শুনা পাইছোঁ সন্দেহ কৰা বুলি কিন্তু এইবিলাক আমিতো দেখা নাই শুনা নাই নাজানো বাহিৰত থকা বুলি গম পাওঁ মালিকটো হঠাৎ আজি আহিল আমি গম নাপাওঁ বাহিৰৰ পৰা আহিছে বুলি আমাক একো খবৰ কৰা নাই জনোৱা নাই আহিল হঠাৎ আহিল অহাৰ পিছত আমিতো কামত ব্যস্ত হৈ আছোঁ হঠাৎ ফোন আহিল ফোন অহাৰ পিছত আমি গম পাওঁ কি এনেকুৱা বুলি কিনে পিছত লগে লগে আমি থানাত আহিছোঁ আহি কিনে আৰু চাওঁ যে একেবাৰে হাত ভৰি কাটি মূৰত মাৰিছে আৰু এতিয়া বৰ্তমান পষ্টমৰ্টম কৰিব লোৱা হৈছে কিহেৰে মাৰিছিল এতিয়া গম নাপাওঁ কিহেদি মাৰা হৈছে এইটো মাৰাটো বহুত কিবা হেৰি দি মাৰা হৈছে লাঠি বাটাম কিবা এটা হ'ব লাগে এইটো বিয়া হোৱা কেইবছৰ হৈছিল বিয়া হোৱা 7 7 বছৰমান হৈছে বিয়া হোৱা ল'ৰা ছোৱালী কিবা আছিলে ল'ৰা ছোৱালীটো নাই কিন্তু বাইদেউৰ ল'ৰা এটা আছে আৰু সি নিজে পঢ়িছে বাইদেউৰ ল'ৰা এইখিনি আপোনালোকে কি বিচাৰে ঘৰৰ পৰিয়াল হিচাপে কি বিচাৰোঁ আৰু তাক হ'ব লাগে এতিয়া মুঠতে হেৰি কৰিব লাগে তাক জেলত দিব লাগে তাক মাৰিলেও ইমান বেয়াকৈ মাৰিব নালাগে হয় আমাক ন্যায় লাগে ন্যায় কৰিব লাগে তাক ল'ৰাজনে কি এনেকুৱাই নেকি আগৰ পৰা হয় আগৰ পৰা অত্যাচাৰ কৰে অশান্তি দিয়ে তাক হয় আগৰ পৰা অশান্তি কৰে আমাক বহুত কৈছে অশান্তি কৰে আমি বুজাওঁ বহুত কেইবাৰ বুজাইছোঁ কিন্তু বুজাৰ হেৰিটো মানে সি এতিয়াও মানে হেৰি নহ'ল বাহিৰত গ'ল বাহিৰৰ পৰা আহি কিনে আজি হঠাৎ মানে হেৰি কৰি দিলা মাৰি থাকোঁতে কোনো নেদেখিলে নেকি মাৰি থাকোঁতে কোনো দেখা নাই বুলি কৈ আছে মই সুধিলোঁ এইখিনিত কোনোৱে দেখা নাই বুলি কৈ আছে